दिनैसिम रायजोनि खाथियाव थांदों जोङो मोजां नेगेटिभ गैया पजिटिभखौनो मोनबाय थादों रायजोआ जोंखौ बुंदों निश्चय बिजेपि सरकार लाबोगोन बिटिसि सरकाराव रायजोनि थाखाय मावग्रा मोनसे मोजां सरकार नांगौ होननानै बिजेपिखौ बरायदों रायजोनिफ्राय फोसावजोबनाय बिसायख'थिनि मेलाव रायजो राजानो मा खोथा होनानै नोंथाङा खामानि मावगोन बेखौ जोङो जोंनि बिजेपि पार्टिया ओरैबायदि मोनसे पार्टि रायजोखौ लानानै मावग्रा पार्टि जोङो रायजोनि सिगाङाव बुङा ओरैबायदि मावगोन ओरैबायदि बानायगोन बेबायदि बुङा जोङो रायजोनि माने नरेन्द्र मदि डाङरिया जेरै बुंदों जे सासे सुखिदार थिग जोंबो बेयाव देरहायोब्ला जोंबो रायजोनि थाखाय सासे सुखिदार बायदि खामानि मावगोन जों जेबो प्रतिश्रुति होआखै रायजोआ जेरै जोंखौ बेबहार खालामनांगौ रायजोआ जों रायजोखौ बेबहार खालामा थिग बे उद्देश्य लानानै जों खामानि मावलांगोन आं बुंदों रायजोआ जोंखौ परामर्श होनांगोन जों जेबो उद्देश्यजों जोंनि गोसो बायदि उद्देश्य लानानै खामानि मावा जोङो रायजोआ जोंखौ जा डिरेक्सन होयो थिग बेबायदिसो जों खामानि मावलांगोन नुनो मोनदों दे इउपिपिएल बिपिएफआ मोनसे रायजोनि मोनसे परिबर्तननि थाखाय मोनसे खामानि मावगोन होननानै मोनसे बुंबाय थादों नोंथाङा मा बिनि सायाव परिबर्तना बे नङा जे सोरबा बिपिएफनिफ्राय एबाराव इउपिपिएलनो रायजोआ भट होनानै देरहाहोनाय इउपिपिएलखौ लाबोनाय परिबर्तना बे नङा जोङो रायजोनि खामानि मावनांगौ रायजो राजाया जेरैबायदि उन्नति जानांगौमोन थिग बेबायदि जायाखै जायनि थाखाय जों बिटिसि ओनसोलाव दिनै बिजेपिनि केन्डिडेट होनांगौ जादों थिग जों रायजोनि मावलांगोन रायजोनि जोङो माने सुखिदार रायजोखौ रायजोआ जेरै जोंखौ दैदेनदों जों थिग बेबायदिनो दैदेनलांगोन थिग जोंबो थिग बेखौनो खोनागासिनो दं जोंनाव एक्जाक्ट थारिख फैयाखै खिन्थु डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव जागोन होननानै जों खोनादों जोंनि खामानि मावनायनि थांखिया जाहैबाय जोंहा मोनफ्रोमबो बुथ केन्द्रआव बुथ कमिटि थायो बे बुथ कमिटिखौ जों जथेस्थ' एक्टिभ खालामगासिनो दं रायजोनि खाथियाव बे बुथ कमिटिया खामानि मावगासिनो दं निश्चय जोङो रायजोनिफ्राय भट मोनगोन रायजोआ जोंखौ होगोन आं 20,000 मोनगोन इउपिपिएल